The nominees are गोजोन्थों बे जायगाया जोबोद निजोम आरो गोजोन गामियाव जोबोद होख्रावहोसि माब्लाबा माब्लाबा गोसोआ बैफोरबादिनि थाखाय जायफोर होख्राव होसिखौ एसेबो मोजां मोना आं मिथियासै नों मा बुंनो सानदों बे जिया नों दानाय नामा औ बेनो जाय हाबाखौ आं मावो बेजोंनो आंनि समाव बारग'लाङो गंसे नखर सालायनो गिबियावनो धोन आरो रांखावरि नांग्रोगौ जेसेबां खामायगोन बै खामायनायखौ खरसा खालामजोबनाया मोनसे नखर मोजां सामलायनाय जाया जायनि नखराव दोनथुमनाय गैया बै नखरा खैफोदनि समाव राहा गैयै जायो औ आंनावबो माब्लाबा सानखांनाय फैयो गिनो ओंखारो जोंनि नखरनि खरसाया सानफा एफा बांबोगासिनो दङ Monesar Brahmoy Award for third Bodo Short Film Competition. बेखौ आङो फोसावनो थाखाय जोंनि मानगोनां बागु आफादगिरि बर' साहित्य सभानि तरेन बर' सारखौ फोसावनो गुरै खावलायनाय जाबाय The best Bodo short film goes to Salantai, produced by Rahul Masari. Rahul Masari को जोङो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय Rahul Masari प्रडिउसार सोलोंथाइ जोंनि गेजेराव राहुल मोसाहारि रुपसिं बिथांनि मुङा फिल्मनि जानानै बिथाङा बान्था जादों सार्टिफिकेट ट्रफि आरो बेजों लोगोसे दङ जोंहा 50,000 कैश प्राइज आखाइ खबना नांगौ 50,000 कैश प्राइज गोजोननाय थाबाय आरो जोंनि गेजेराव दंबावो सानै नमिनि First runners-up Bodo short film goes to Sangram, produced by Komal Boro. Sangram, produced by Komal Boro.
कमल बर' बिथांखौ जों जौसाङाव फैनो खावलायनाय जाबाय कमल बर' बिथाङा जाबाय कमल बर' सांग्रांनि प्रडिउसार गोजोननाय थाबाय Tania, the second runners-up photo short film goes to Rapodai, produced by Dimasa Brahmo. Dimasa Brahmo mane Mandela jagan nama. Sadosa. Dimasa Brahmo जोंनि गेजेराव गोजोननाय थाबाय जों सारखौ गावनि मासिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों